आसाम विधान सभानि जे बिसायख'थि जोबोद मोनसे मोजां परिबेसनि गेजेरजों बयबो लोब लोब फैनानै गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै गणतान्त्रिक देशनि मोजाङैनो मावफुंबाय आरो बिनि थाखाय उदालगुरि विधान सभा खुलुमबाय लोगोफोर दिनै दिपेन बर' सारा इलेक्शन रिजाल्टआव जेननायनि उनाव बिथाङा दिनै खुगा बेखेवनाय नुनो मोन्दों। दिनै बिथाङा मा बुंदों लोगोफोर नोंथांमोननो गुवारै फोरमायनो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। दिनै बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव रिहन दैमारिनि एगेन्स्टै UPPL दोलोनि पार्टी जानानै बिथाङा गेलेदोंमोन। दा बेवहाय जेनबाय नङा होनबा बिथाङा। दा बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। अके लोगोफोर नोंथांमोना दिनै थारैनो दिपेन बर' सारा माने फाइनेलि जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय बिथाङा जेनबाय बर' सारा जाय केन्डिडेटफोरा माने BPF दोलोनि देरहानायफोरखौ माने कंग्रेचुलेसन जासिहरदो। ओमफ्राय बेजों लोगोसे माने बिथांमोना देरहानायजों लोगोसे रायजो राजाफोरनि साननाय हनाय माने बिथांमोना जौगानायनि खामानि मावगोन होननानै आसा नोंथांमोना मिथिखायो बेसे नम्बराव बिथाङा जेनदों। जोंहा रिहन दैमारि सारजों ओमफ्राय लोगोसे दिपेन बर' सारजों बेसे नाम्बार मोन्दोंमोन नङा होनबा नोंथांमोना मिथिखायो। ओमफ्राय दिनै बिथाङा एसेबां गाज्रि नाम्बाराव जेनाखै माने एसेबां गाज्रि रोखोमै जेनाखै नङा होनबा अनाखै नङा बिथांमोनखौ माने दिपेन बर' सारखौ जोबोर अनसायदों माने रायजो राजाफ्रा थेवबो एसे खमनि भटजों बिथाङा जेनबाय नङा होनबा। दा बाथ्राया जाहैबाय लोगोफोर दिनै दिपेन बर' सारा जेननायनि उनाव दिनै प्रेस मिटआव फैदों बिथाङा फंनैसो बाथ्रा बुंदों आरो दा नङा होनबा। दा नोंथांमोना थारैनो सोरबा बुंनायखौ खोनाबायबो जानांगौ बिथाङा दिनै मा बुंदों। दा मेन बाथ्राया जाहैबाय लोगोफोर जेननानै जेनेबा बिदि मा होनो गुबुनखौ थांखिनानै बुंनाय बा जेनेबा उमुग तुमुगा जेनेबा हमना अपजिसन पार्टिफोरा दिनै बिथांमोननि सासेबो देरहायैनि जाहोन बा UPPLआव सासेबो केन्डिडेट देरहायैनि जाहोनखौ लानानै बिथाङा जेबो बिदि गाज्रि बुंनाय गैया। माने बिथांमोना नेक्स्ट टाइम मोनसे सम लानानै जि बिथांमोना फैगोन गेलेगोन बेफोरबायदि बिथांमोननि गोसोआव माने एसेबां गाज्रि मोननाय बिदि गुबुना जेखि बुङा माने बिथांमोननि गोसोआव एसे गाज्रि मोननाय गैया। दिनै दुखुआथ' मोनखायो नङा होनबा एसे एनला जेननायाव माने गोसोखौ गाज्रि मोनखायो। थेवबो बेफोरबायदि बाथ्रा नङा जे बिथांमोना अरायसम दुखु मोनना थागोन। बिदि जेननाय देरहानाय बयनियावबो थाखायो नङा होनबा। दा बेखौनो फोरमायदों बिथांमोना दिनै बिथाङा माने फार्स्ट टाइम गेलेदों माने आसाबादिमोन बिथाङा देरहागोन साननानै। ओमफ्राय बिथाङा कनफिडेन्ट दंमोन बेखौनो बाथ्रा बुंदों। ओमफ्राय लोगोसे बिथाङा माने बारा समबो मोनाखै जेब्ला एबसुआव थानाय समाव बिथाङा माने जेरैबायदि रायजो राजाफोरजों थांनानै मोजाङै सावरायज्लायनो सम मोनाखै बेफोरबायदि बाथ्रा बुंदों बिथाङा। माने नेक्स्ट टाइम जेब्ला इलेक्सननि सम सफैगोन नङा होनबा बेवहाय मोनसे जों बेटार मोनसे मा होनो बेखौ सम लानानै रायजो राजाफोरजों मोजाङै रायज्लायनानै खाबु लानानै माने मोजां मोनसे सम लानानै फैफिनगोन बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय नुनो मोन्दों। जेखिजाया लोगोफोर नोंथांमोना बिथांखौ एसेबां अननायनि थाखाय माने बिथांखौ माने भट होनायनि थाखाय बेखौनो साबायखर बावहरदों। ओमफ्राय दा लोगोफोर जेखिजाया दा जेनखाबाय नोंथांमोना नङा होनबा दिपेन बर' सार नोंथांमोना जाय अनदोंमोन भट होदोंमोन दिनै रिजाल्टखौ मोनबाय। ओमफ्राय नेक्स्ट टाइम नोंथांमोना आरो नाजाबावदो नङा होनबा जुदि थारैनो जुदि दिपेन बर' सारखौ जुदि मोजां मोनमारबा देरहासार होनो गोसो दंबा UPPL दोलोनिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट टाइम भट होबानो जाबाय। ओमफ्राय बिदि आरो अपजिसन पार्टियाथ' थाखायो सोरबा BPF मोजां मोननाय सोरबा UPPL मोजां मोननाय नङा होनबा। दा बेवहाय माने रावखौबो जेबो बुंनो गोनांथि गैखाया माने रावनिबो हेंथायै जेबो बुंनो गोनां गैया नङा होनबा। दा मोननै पार्टि थाबा बिदिनो थाखायो ओमफ्राय एसे एनला माने कन्ट्रभारसि जाखायो नङा होनबा। दा लोगोसे लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबसक्राइब सेयार खालामनाय जाबाय। थेंक इउ स' माच।